हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ। थाबैनो एग्जाम जासिगोन बेनो जाबाय डिएमइनि आन्डाराव क'क्राझार मेडिकेल कलेजाव स' ग्रेड 3 आरो ग्रेड 4 टेक्निकेल आरो नन टेक्निकेल नोंथांमोना जायफ्रा दासिमबो अनलाइन खालामाखै खालामना लादो लास्ट डेट फैगौ आरो बे लास्ट डेटआ माब्लासिम थागोन जों बेखौबो नायगोन। स' बेनिफ्राय जेल वार्डारनि एडमिट नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। आसाम पुलिसनि सिलेक्शन प्रसेसा माबायदि जाबावगोन बेनि सायाव आपडेट लाना फैदों। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दा बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो थाबैनो बिटिसिआव साख्रि फैयोब्ला नोंथांमोना लेटेस्ट आपडेट बेयावनो सिगां मोनग्रोगोन अफिशियल नटिफिकेसन। स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि अफिशियल वेबसाइटआव। दा लोगोफोर जों फैबाय अफिशियल वेबसाइट डिएमइनि आन्डाराव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ बिनिया 22 फेब्रुवारि एबा गाबोन लास्ट डेट। स' बेखायनो नोंथांमोननो भिडिअ खालामबावबाय जाहाथे बयबो थालांदोंब्ला नोंथांमोना खालामना लायो। मानोना जोंना गोबां थालाङो एप्लाइखौ थाब खालामा आरो लिंकआ बिजि जायोब्ला नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हायि जायो। स' बेखायनो थाब खालामना ला। नै बे जाबाय नोंथांमोना अफिशियल वेबसाइट। दा लिंकआ नै नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेयाव मोनदों अके। स' गंब्रै मेडिकेल कलेजेसनि आन्डाराव नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन। स' बेखायनो जों बे क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। दा बोरै अनलाइन एप्लाइ खालामो मबाइलाव बेखौ नायनोब्ला स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव भिडिअ दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 वाइसआव दङ। स' बेखौ नायनानै खालामबानो जाबाय। भिडिअआ होखांजोबखाबाय जुदि थालांदोंबा। स' नोंथांमोना गोदानब्ला निउ रेजिस्टार खालामनांगोन। रेजिस्टाराव थांनानै बिनिफ्राय लगइन खालामनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हायो। स' बेनिफ्राय अफिशियल नटिफिकेसन नायनोब्ला नै बेयाव मोननै दंखायो। बे मोननैयाव नोंथांमोना ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 नोङो बबेयाव खालामगोन बेखौ नायनो हायो। स' बेखायनो नोंथांमोना ग्रेड 4 खालामनो सानदोंबा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ खालामना लाबानो जाबाय। आरो क्लास 8 पासनिफ्राय HS पासआवल' ग्रेड 4आव हायो। स' बिनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3आव नन टेक्निकेलाव आरो टेक्निकेलाव नोंथांमोना डिग्री पासआ हागोन अके। स' डिग्री पास HS पास एबा 10 पास नोंथांमोना हाजोबगोन पस्ट लायै पस्टआव नायनानै। स' बेखौ नोंथांमोना भिडिअखौ डिटेल्सखौ नायबानो जाबाय गाहायाव दङ। दा बे एग्जामा थाब जागोन नोंथांमोननि एग्जामा थाबैनो जागोन आरो बेनि दाखालिसो जानाय DHS डिएमइनि काट अफ थाबैनो फैसिगोन आरो नोंथांमोना 10 मेनि सिगां साख्रि मोननायनि चान्सआ दङ। स' लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि डिएमइ। स' बे डिएमइनि एग्जामा गासै 50 कुइसन फैगोन आरो 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया। मोनसे हाबानो 2 मोनगोन आरो बेनि एग्जाम टाइमा जाबाय 1.5 घन्टा नोंथांमोनाहाय। स' नोंथांमोना 1.5 घन्टा टाइम मोनगोन आरो बेयाव एग्जामखौ अफलाइन होनांगोन आरो एग्जाम सेन्टार नोंथांमोना क'क्राझाराव मोननो हागौ क'क्राझाराव पस्ट थानाय हिसाबै। स' बेनिफ्राय जों फैबाय अफिशियल साइटआव आसाम पुलिसनियाव। बेयाव फैनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। बेनो जाबाय 253 जेल वार्डार पस्टार दङ। बेयाव नै एडेन्डा मोनसे नटिस फैसिगोन थाबैनो बेयाव पाब्लिश खालामथ'वाखै। जास्ट दायो फरेस्ट रिलिज जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटनि बेयाव नटिस फैसिगोन। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना ब्लेंक मोनगोन नाथाय आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला आपल'ड खालामगोन एडमिट नोंथांमोना थाबैनो मोनगोन। नै बेयाव नट फाउन्ड जादों नाथाय दायो बिसोरो आसाम पुलिसा बेयाव पाब्लिक खालामथ'वाखै नटिसखौहाय नाथाय रिलिया थाबैनो जासिगोन। स' बेनिफ्राय जों नायसै बिनि सिलेक्शन प्रसेसा मारै जायो होनोब्ला दा बेनि रानिंआ 1600 मिटार्स जागोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स जागोन। दा पस्टआ बेबादि रोखोमनि दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना दोनबानो जाबाय जायफ्रानोखि दासिमबो पस्टखौ नायाखै। स' बिनिफ्राय बेनि नोंथांमोननि हाइटखौ नायनांगोन। हाइटआ 160 हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 142 सेन्टिमिटार जानांगोन अब्लानो इलिजिबोल जागोन। बेनिफ्राय मेडिकेल टेस्टआ सेमानो दा जि नायो आसाम पुलिसाव बेखौ नायबाय थायो। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय अभारअल बेनि सिलेक्शन प्रसेसनि माखासे काट अफ मार्क्सखौ नायोब्ला नै जों गाहायाव मोनगोन। NCC दङब्ला 5 मोनगोन अरेल नोंथांमोना 5 मोनदों। स' बिनिफ्राय नोंथांमोना रिटेन टेस्टआ 50 आरो लोगोसे नोंथांमोनाहाय फिजिकेल टेस्टआव 40। स' बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै नायना लायो आरो बेनि रानिं प्रेक्टिस खालामबाय थाबैनो लास्ट उइक मार्चआव बेनि रिलिज जागोन। मानोना मोनसे मोनखादोंमोन ना जोंहा बे आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो जों अफिसियेल नटिसखौ मोनसिगोन।